नोंखौ जोबोद मिस खालामदों। थारैनो लोगो हमनो नामा? बेसेबां दिनसिम थागोन बिब्दि रागा जोंनानै? थारैनो जों सानैजों मानिनानै लानोसै दे। आंथ' मानिनानै लाबाय। गोरोन्थियाथ' जादों आंजों। आं नोंनो टाइमखौनो होनो हायासै। आं एसेबां नाजानायनि उनावबो नोंखौ बुरखायनोबो हायासै आं। नाथाय नों रायज्लायनोथ' हायोना? आंनि कल हरनायखौथ' थिखोनो हायोमोन ना सना? थारैनो सना, आंखौ मायबा साजा होनो गोसोब्ला सेराव थानानैनो हो। नाथाय नोंथ' आंनि गोजानसो जालांबाय। बेबोथ' गोरोन्थिना। रागाया गावनि जायगायावनो दं आरो मोजां मोननायाबो गावनि जायगायावनो दं। उननि समाव बेफोरबायदि माब्लाबाबो जाला। आंखौ निमाहा होदो सना, आंखौ निमाहा होदो। তোমাক দেখি মোৰ জাগে মায়া